कासाराव लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों जायगायावनो साब्रै सुबुंनि जिउ खहा थारैनो गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय राजा लामायाव थांबाय थानाय गंसे गारिया गंसे ट्राकजों हरखाब जाब्रबथाय जानानै जायगायावनो साब्रै सुबुङा जिउ गोमायो। जाथायानो जादों आसामनि कासार जिल्लायाव। कासार जिल्ला काटिगारानि राजा लामायाव गोब्राब खारथिजों खारबाय थानाय गंसे टेम्पुआ गोब्राब खारथिजों फैबाय थानाय गंसे डाम्पार ट्राकजों गिख्रंथावै सौग्रावो आरो सौग्रावनानै जायगायावनो साब्रै सुबुङा अबथिरा जिउ गोमानाङो। जिउ गोमानांनाय सुबुंनि मुंफोरखौ रन्जन दास, यासिन आली, बिलाल आहमेद आरो सेलिम उद्दीन। बेनि गेजेरावनो माखासे गोब्राबथार जखम जानायखौ फाहामथाय होनो थाखाय साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जाबाय। दिनै रबिबार फुंबिलिनि समावनो बे गिख्रंथाव जाथाय जानायखौ लानानै ओनसोलाव गोबां दुखुनांथाव आरो गिख्रंथाव थासारि लाबोदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360